खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गिबियावनो बयनिसिमबो नार्जारी चेनेलनिफ्राय नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै नोंथांमोननि थाखाय गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय। अननानै जोंनो भिडिअखौ जोबजासे नायनो खावलायनाय जाबाय आरो चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो आरो नोंथांनि लोगोफोरनोबो शेयार खालामनानै होनो खावलायनाय जाबाय, जेन' नोंथांमोननि हेफाजाब मोननानै सानफ्रोमबो भिडिअ लाबोनो हानाय बादि। दानिया फैदो दिनैनि आपडेट खौरांफ्राव। दिनैनि गिबि रादाबाव दं। राजनिति हान्जानि खौरां होनो सिगांदों नार्जारी चेनेलआ नोंथांमोननि थाखाय। क'क्राझार लकसभा बियाबाव इउपिपिएलनि बिजाथिया सोर जागोन बिनि सायाव जोङो मिथिनाय बादिब्ला मैया क'क्राझारनि कालचारेल कमप्लेक्सआव इउपिपिएल आरो बिजेपि जथायै मोनसे गोनांथारै सावरायमेल जायो होनना जोङो मिथिनो मोन्दों। बे सावरायमेलाव बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'जों लोगोसेनो आसामनि गुबुन सासे केबिनेट मन्थ्रि उर्खावगोरा ब्रह्म, मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी, एमएलए जिरन बसुमतारी आरो गोबां इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा बाहागो लानायखौबो जोङो मिथिनो मोन्दों। बिजेपि दोलोनि गुबुन सासे गागि दैदेनगिरि थामहिनबा आसामनि केबिनेट मन्थ्रि अशक सिंहालजों लोगोसे मावफुं सोद्रोमा अरुप कुमार दे आरो माखासे बिजेपिनि दैदेनगिरिफ्राबो बाहागो लानायखौ जोङो मिथिनो मोन्दों। मैया बिटिसिनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारी बिथाङा बर' रावनि सायाव बाथ्रा बुंनायखौ जोङो मिथिनो मोन्दों। बिथाङा बुंबावदों दि बर' रावा आसामनि नैथि रावल' नङा, बर' रावा आबसु आरो इउपिपिएलनि बादिब्ला आसामनि नैथि राव। नाथाय बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारीया बुंदों जे बर' रावा 2003 मायथाइयावनो बिटिसि गोरोबथाजों इन्डियाननि 8थि फारिलाइयाव जायगा मोनखाबाय। मानोथो बिखौ एथ' गाहायाव दोनखो आबसु आरो इउपिपिएलआलाय होनना सोंखारियो बिथाङा। हाग्रामा महिलारीया बुंबावदों जे बर' रावा गुबुन हिन्दी, बेंगली, मणिपुरी, असमिया बादिनो समान मान दंसै बा मान मोनबाय। खुन बेसेबा गोजौआव थांखाबाय बर' रावा आरो बर' रावा मोनफ्रोमबो रावजोंनो समान जाबाय, समान मान मोनबाय। जेरै असमिया, बेंगली, हिन्दी, मणिपुरी बायदि बायदि रावजों गासैजोंबो समान जाबाय। बेखौनो दिनै आबसु आरो इउपिपिएलआ बर' रावा आसामनि नैथि राव जाबाय होनना अमा जादों, रंजादों, पार्टी खालामदों। खुन बेसेबा गोजौआव थांखानाय रावखौ मानो एफा गाहायाव आसामाव नङाब्ला क'क्राझाराव नङाब्ला बबेबा उदालगुरियाव बुंलाबायखो फाग्लानो होनना बुंथियो बिथाङा। हाग्रामा महिलारीया बुंबावदों जे बर' रावा गुबुन रावजों समान जानायखायनोथ' 2003 मायथाइनि उनाव बर' लिरगिरि बिथांमोना साहित्य एकादेमि बान्था मोननाया जागायजेनदों होनना बुंथियो। बिटिसि गोरोबथानि उनाव बर' रावजों एपिएससि, इउपिएससि, पिएइचडि खालामनो मोनबाय एबा खालामनो हादों होननानैबो बुंथियो हाग्रामा महिलारी बिथाङा। थांनाय 2016 मायथाइनिफ्रायनो गायसननानै मावफुंजानाय गासै 21.8 किल'मिटार गोलाव दालांआ भारतनि बयनिख्रुइबो लावसिन दालां होनना जोङो मिथिनो मोन्दों। बिनिनो 10.5 किल'मिटारा लैथो बाहागोआव आरो 5.5 किल'मिटार गोलावआ हा बाहागोआव गोग्लैदों आरो आथिखालाव बे लैथोनि दालांआ मुम्बाइ, पुणे आरो गवानि लामाखौ फसंनानै होनायखौबो जोङो मिथिनो मोन्दों। मख'नो गोनांदि भारतनि बयनिख्रुइबो लावसिन दालांआ मैया 12 जानुवारि 2024 इं अक्ट' सुक्रुबार खालि भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदी बिथांजों बेखेवजानायखौ जोङो मिथिनो मोन्दों। बै दालांआ मुम्बाइनि रायघाट जिल्लायाव सेवरीनिफ्राय उरांसेवासिम 17,840 कौटि रांजों लुफुंजानाय बे लैथोनि दालांनि मुंखौ बारग' गाहाय मन्थ्रि अटल बिहारी वाजपेयीनि मुङै अटल सेतु मुं दोननायखौबो जोङो मिथिनो मोन्दों। आथिखालाव भारत हादरनि साहा सिमा नेपाल, भुटान आरो चाइनानि सिमाफ्रा जेबो गिनांगौ गैया। नाथाय साहानि सिमाया रैखाथि दङब्लाबो सानजा फारसे म्यानमारनि सिमाया बारा रैखाथि बिथिङाव मोजांद्राय नङा। मानो होनोब्ला म्यानमार सिमाजों
आथिखालाव गोबां थिउरिया हानजाफ्रा थांलाय फैलाय आरो बायदि रोखोमनि असामाजिक एबा आयेन बेरेखा खामानि मावगासिनो दङ। म्यानमारनिफ्राय बारबोनानै थिउरियाफ्रा मणिपुर रायजोआव गोबां खहा खालामबाय आरो मणिपुरनि आयेन आब्रुथिखौ गुबुंले खालामगासिनो दङ। बे बाथ्राखौ बुंदों इन्डियान आर्मिनि चिफ अफ डिफेन्स स्टाफ जेनेरेल मनोज पान्डेआ। इन्डियान आर्मिनि गायसनथाय सान खुंनायनि सिगां जेनेरेल मनोज पान्डेआ खौरांगिरि मेल खुंनानै बे बाथ्राखौ बुंदों। अदेबानि मनोज पान्डेआ खोला फारसेखौ जेबो रायखाङालासेनो सोनाब सीमा एन'सीआव एबा जम्मु आरो काश्मीरनि पुंछ रेजौरी ओनसोलाव थिउरियाफोरनि असामाजिक खामानिफोरा नोजोराव गोग्लैगासिनो होनना बुंबावनायखौबो जोङो मिथिनो मोनदों। बेजों लोगोसे दिनैनि भिडिअआ बेखिनियाव जोब्बाय लोगोफोर। आसा खालामो भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय। थेंक इउ फर वाचिं।